धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै 13 बोसोरनि सिंनि जा मोनसे फुटबल बादायलायनाय हाबाफारि बर' फरायसालिनि थि मावथांखिनि गेजेरजों बेखौ दिनै धेमाजि जिल्लायाव जागायबाय। दा बे हिसाबै मोनथाम जनाव रानदों, ए जन, बि जन आरो सि जन हिसाबै। दा 6टा आन्सलिकनि सिङाव जोङो ए जनाव जनाय आरो गेजेर जनाय, बि जनाव सिमोनसापुरि आरो सिलाफोथार आन्सलिक आरो सि जनाव गगामुग आन्सलिक आरो धेमाजि आन्सलिक हिसाबै गेलेहोनाय जादों। आसा खालामदों दिनैनि बे गेलेनायनि गेजेरजों जोंनि उन्दै उन्दै फरायसुला फंबायमोना जाहाथे मोजाङै गेलेगोन आरो गावनि गेलेनायखौ फरायनायजों लोगोसे लांफागोन आरो उन समावहाय साफा साफा सुबुं दोन हिसाबै जोंनि गेजेरनिफ्राय ओंखारनो हागोन बेखौ मिजिंथिदों। जाहाथे बर'फोरनि जा थांखियारि नोजोर बुहुमाव बर'खौ गेरेमसा हारि दानायनि मोनसे सिमां, बेनि गेजेरजोंनो जोंनि साफ्रोमबो उन्दै उन्दै लाइमोनफोरा जाहाथे गावनि थांखिखौ जाफुंहोनायाव गोजोरै नाजानांगोन, खस्थ' खालामनांगोन, अब्लानो जाफुंसारहैगोन। आरो जोङो नैबेबायदि हाबाफारिनि गेजेरजों जोंनि उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ फारफ्रोम बिथिङाव साखाफारा खालामनो हायो। मानोना माखासे लाइमोनफोरा फेग्रा मुवा बेसादफोर जानानै गावनि जिउखौ बोथिराफोर बेखार खालामदों। दा जों नैफोरबायदि हाबाफारिजों जुदि नांथाबना थायोबा गावनि सोलोंथाइखौ लानायजों लोगोसे फुटबल गेलेनाय मोनसे हारिमुजों नांथाबना थायोबा निस्सय जोंनि लाइमोनफोरा बेखार जानाय नङा आरो फेग्रा मुवा बेसादनि फारसे जेबो लोब्बा होनाय नङा बेखौ मिजिंथिदों। आरो उन समावहाय जाहाथे बियो जोंनि जा बड'फोरनि सिमां, बे सिमाङा जाफुङो आरो जोंनि साफ्रोमबो दावगाबोनाय लाइमोनफोरा गोग्गो लामाजों आवगायलाङो बेखौ मिजिंथिदों। दा बे हिसाबैनो दा जाय टिमा देरहागोन बेनिफ्राय जोङो जिल्ला लेभेलाव गेलेहैनो थाखाय मिरुनि जा मोनसे बादायलायनाय हाबाफारि जागोन बेयाव बाहागो लाहैगोन। मानोना धेमाजि जिल्ला हिसाबै सिगांबो सेमि फाइनालसिम आवगायनो हादोंमोन। निस्सय एबाराव जोङो फाइनाल लेभेलावबो बाहागो लानो हागोन धेमाजि जिल्लानिफ्राय, बेखौ नुहुरदों जोंनि गेलेगिरि बिथांमोननिफ्राय।